जाबाय आरोना जोङो माबा लायनोसै मा होनो गिफ्ट लांफैदो आरोना मा लानो नागिरदों नों फैदो ओरैबायदि गिफ्ट पेकिं खालामो आयु खेबग्रा आं ओरैबायदि गिफ्ट पेकिं खालामो मा दं जाखो दखानफ्राव मगर साहब पढ़ने लिखने का नाम थमलेनांगौ नामा wow shop missing guys नांगौबा लांफैनो हागोन मा नांगौ बहाय न'नि सम्पथिफोर मोनो आरोना इलेक्ट्रिक ना ओमफ्राय मा नांगौ बारा गोजान नङा सेरफांगुरिनि सिङावनो दङ बियो बाजार खाथियाव बे फाथो बिफां खाथियावनो दङ बियो मोनो नायनो नै गाइस खाथियावहाय शनि मन्दिर दङ बेखौ लासाबबाय आच्छा बेखौ लानानै खारो नामा एसे खोन्थाफैलाय गेरेमा फै थांलाय सोंहैलाय बेनाव मानि थाखाय लादों बेखौ गिफ्ट लाबाय आव फोरमायनि हाबा जायनि ओमफ्राय मानो लादों स्टार्टिंफ्रा बेखौ लानाय खारना जाहैबाय बिराद अफिसाव दिबाद बालुआ हाबगोन ना मेगनाव पियासफ्रा एसे ओंखायनो मेचिन लाबाय मिक्सार मेचिन बिब'खौ अननानै जाहाथे नेनानै दङ बि Harusnya orang ini lupa lap tapi itu dia biasa jangan kenal lu harus dinang lah jadi dinang lagi mana elektrik mesin laberna itu kayak mana mana jadi kosto saya topsi teng debai थानायाव ना emergency मोनसे जाब्रबो बेजोंनो बहाय मा संनो हागोन ना देखायफैलाय मा कम्पानि बियो बाजाजनिखौबो बियो खम दामनिसो नै जोंनो थाङोब्ला लारु फिथा सिथाव इमारजेन्सियाव बे जाहोनो हागोन क्या बोला था उसने टंकी ने घाघरो चोली मिल सकता है क्या शू घाघरो ने छोड़ी हाँ घाघरो चोली कोनो घाघरो छोड़ी आप दो गाइस जोङो एसे सेटिं खालामनो नागिरदों माबायदि सेटिं दा नायदो गुदामाव फैदों जों पस्टा फन हरदों राम नाम सप्ते हेने जोंने खासखनसो मोसाना फैगोन दे Hi guys, नोंथांमोनखौ आं YouTube चेनेलाव बयबो बरायबाय नों खरस होदों र'ब्रा सफैबाय आरोना जोङो लोगोफोर दहायथ' गिफ्ट लानायखौथ' नुखादोंमोन
ओमफ्राय दा गिफ्टजों लोगोसे सफैबाय नै बेनो ओमफ्राय दा सोरनि हाबा जानो फैदों खोन्थादो जोंनि आब' जायो जोब्बाय मा मोनजायो नायसै दा ओमफ्राय जानो थाखाय आं ओरैबायदि मस्तानखौ लाबोखादों जाग्राफ्रा ओरै बाबा ओ क्या कर रहा है मोजां ना नै बे मा जिनिस दे खिथानाय एसे गिफ्ट खम दामनि गिफ्ट लाना फैदों बिसोरो आच्छा मोनथाय र' एसे सिख्लाफोरनावबो सोंनोसै बिबा बिदि थाखोमानानै बोरै जानांगौ जाखि मोसानांगौ ने मोसागोन दा रो बिसिना फुनमनि ब्लग बानायदों नामा आयु थागासिनो थायोได้เข้ามากันแล้วมันจะแคบอายุไหนเก็บเด้งเก็บหลักรับรับเอาวิ่งไปสั่นเลยมาตื้อHira, nemu datang na Hira. Hinjau ko tani bodyguard. Anda Nusra. Thôi về nè. Đây, ai vô bây giờ ra thăm mình lưng bay. Hãy thăm. Chào của tao đâu thì kemana nih yang udah aja sana iya betul lal saha chứ muri chứ माने लाल साहा मुरि बाथाय हाबाखौ गोगोम मोनलायथारो ना बे थाथारनांगौ ना थाबालाय औ जिबोन्दो जाबाय जानाया गिसथ' दा रायलाय गिसथ' दे ada kartu BD6 malah benar danger senang sonan जाजेनबाय जोङो ना ओमफ्राय आवरायगासिनो आरो बेखौ ला
มันเป็นดอกที่เป็นดอกตัวจังบุตรนั่นแหละผมแม่เนี่ย best นี่เนี่ย เฮ้ยกูเราทัน menjelar kan except mah banget nih nah udah deh Đi ra nó hơn mình thôi. ini dah gitu Rau ni बनूंगा, जीवन ni से. Rồi, nang thỏa mình. Aslan này cứ cấm jana này đầu sẽ là lấy vào đường đầu. Nên này mình xem plan này này. Kìa, sao không mình thấy. Dali lah. Dia ni betul dia. Music